गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनानै लाग्रोनाय थाबाय आरो लोगोफोर बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय नै इसिं बोरायाव थानानै बरायहरनो लाग्रोबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय बुथेथे होननानै दामुगै लोगोफोर लाइक खालामालासिनो दाथा आरो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबाथाय साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सौहैयो ओमफ्राय दिनै लोगोफोर जोंहा दिनै मा ओंख्रि संनो नागिरदों नोंथांमोननो एसे शेयार खालामना होलांसै दिनै आङो साम'जों सबाय संनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय आङो नै साम'खौ रुगासिनो दं आरो बेसेबा गिदिर सारायाव रुगासिनो साम'जों सबायजों जायैया जि गोबावसैमोन लोगोफोर बोसोरसेनि बारबायानोमोन दे ओमफ्राय इदि बायनाय साम'फोरखौबो जोंहा जानो मोजां मोना नालाय बायनायखौबो लाबोनानै संजाया आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै बिजावजालि गोजा गासिबो जोंहा जमायैनो खननानै लाबोदो आरो लोगोफोर दैमानिफ्राय ओमफ्राय खननायखौ देखायलायनाय जायासै आरो लोगोफोर मा होनो मबाइलफोरबो लांनाय जाया नालाय दैयाव आरो मबाइलखौ लांनो बोरैबा मोनो नालाय केमेराबोथ' लाग्रा गैखायानोखा ओमफ्राय खस्थ' मोननानै जों मबाइल सबाइल लालायनाय जायासै ब्लग सग बानायनाय जायासै आरो ओमफ्राय साम'खौ लाबबाय ओमफ्राय सायखांबायबो दानखांबायबो लोगोफोर ओमफ्राय साम'खौ मैयानो खनदोंमोन ओमफ्राय हरसे सोमना दोनबाय हरसे सोमना दोननानै ओमफ्राय सायखांबायबो सायनायफोरखौबो आरो भिडिअ लालायनाय जायासै आङो ओमफ्राय डाइरेक्टनो संनायखौ एसे लानो होननानै सानबाय आरो लोगोफोर बोथोराबो जि गरम अखाबो हाया सान्दुंबो दुङा दोहो बेसेबा गरम आरो लोगोफोर सबायखौ ग्लब ग्लब रुग्रोनानै लाबाय आङो खारदै सारदै जेबो होथ'वाखै ओरैनो आलौ एसे होनानै लाबाय फुदो ना माबायदि फुदो नै बिदि फुनालाय मा नांबावगौ ना मालायफोरानोबा मोजां हुबावा जागोन ओइ गोखै होगोन नामा गोखै एसे होनसै ना हा नारेंखौ खैलाखौ साम'खौ रुग्रोनानै लाग्रोबाय आरो लोगोफोरनो साम'आबो जोंनिखै गेदेर मोना आरो फिसासो रेथे रेथेनो ओमफ्राय साम'खौ इखौ दै एसे होनानै रुग्रोना लाबाय ओमफ्राय इखौ लखबनानै आरो थावजों एवफिनसिगोन आरो लोगोफोर भेजालसोहाय साम' ओंख्रि जानायाबो लोगोफोर नोंसोरसो माबायदि संनानै जायो कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय नोंथांमोना बोरै सङो साम' ओंख्रिखौ नै आरो इखौ थावजों फ्राम एवबावनांगौसो इखौ रुनानै गारनानै नोंथांमोनासो माबोरै सङो माबोरै मायो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव साम' ओंख्रि जानायखौबो भेजालसो मोनोहाय आंहा नै साम'खौ आङो रुग्रोनानै गारग्रोबाय आरो लोगोफोर नै साम' ओंख्रि जानायाबो एसे भेजालसो दे ओमफ्राय बेखौ रुनानै गारग्रोबाय ओमफ्राय थाव एसे होनानै एवफ्रामनानै लानोसै आरो दा फ्रेम होलायनाय एवफ्रामसै बेखौ एसे फ्राम एवफ्रामना लाग्रोनोसै मोदोमलायनाय बायदि ओमफ्राय होनोसै आरो थुङायाबो थुङा दे आरो मानसि थुङा जादोंहाय फ्राम एवफ्रामसै ओंख्रियाव स्र' लखबना होनोसै आरो मोननैसैयानो आरो लोगोफोर ओंख्रिया ओमफ्राय सबाया ओरैनो गरफा गरनै मोनबावनो दं आरो बाराबा दा जनालि एक्ट्रेसनि बायदि सागंसो साना होगारगारगोन सबायजों साम'जों होजाबनानै नै ख्रे होनलायनाय साना होगारगारगोन आं बाराबा दा थाब मोननाय बायदि नै जनालि एक्ट्रेसनि बायदि मोनबाय लोगोफोर साम' ओंख्रिया टेस्टि जाखाबाय नै नागा दुन्दियाबो होना होबाय एसे मोदोमनाय बायदि सबाय ओंख्रिया मोननाय लोगो लोगोनो आरो नाजों नोरसिंजों संलायनोसै आरो नै सबाय ओंख्रियावनो जि टाइम लाखाबाय साम' ओंख्रिया बिराद टाइम नांगौहाय ओमफ्राय नै एबार ना संलायनोसैलाय नोरसिंजों ना भाजायाबो मोनबाय आंना लोगोफोर नै टेस्टि जाबाय नै नोरसिंजों ना एवनाय टेस्टि नुखाबायना लोगोफोरनो जि गोथाव जाखाबाय बायसा मोनदां